नै दिनैहाय फुरा बेखौहाय थब्लं जावफुंसिगोन आरो लोगोसे थेगासिनोबो दंखायो बेखौहाय फुरा थब्लं जावफुंनानैहाय दिनैहाय बेखौ दैखौहाय हगार हरसिगोन। जावनाया जितु हरिंगिनि ड्रेन जावनाय बा लिक जावनाया नै बिदिनो दैखौ दा हगारसिगोन। बेयाव हगारनो थाखायनो ओरै जावगासिनो दङ। नै बेनो फुरा बे दा थब्लं जासिगोन। मेचिन गंनै लागायदों। बे मेचिन गंनैखौहायनो लानानैहाय दिनैहाय बे दैखौ थब्लं बानायसिगोन। जोंहा बिराद खस्थ', बर' गामिया बिराद खस्थ' जानानै थाबाय। दा माइ दै गायनोबो जेबो गैखाला। अब्लाबो दैनि थाखायहाय जितु दैजोंहाय खोबजानाय एबा खस्थ' मोननाया एसेबाबो बारग'सिगोन बेखौ जावफुंनाय लोगोसे। गोबां अखा हानायनि गेजेरजों अरुणाचलनि फैनाय दैमाया जोंनि बे सोनाबपुर गामि सेरजों बायनानै जोंनि बर' 40 बांसिन न'खरा खथि जानानै दङ। आरो दासिमावलागै बिथांमोना मोजाङै न'आव फैनानै जानो थानो हायाखै, गामियावनो दङ। आरो बेखौ दुलाराय बाथौनि जानानै दैमा बान्दो बायलांबाय, रामजोंबाय। दा बेखौ दुलाराय बाथौनि बाथौ बियाबनि नाजानायजों बिथांमोना बर' बाथौनि सेराव खालामनानै दिनै बै गामि सेरजों बायलांनाय बान्दा बेनि थाखाय दिनै डिसिप्लिन लानायनि आरो थिग बेबायदियै दिनै बोराइ बाथौनि आर'ज खालामनानै नांगाबनायजों दैमा दिनै बिथांमोननि न'खरा दासिमहालागै न'आव थानानै थानो हायाखै, जानो हायाखै मोजाङै। आरो बेखौ दिनै खालामनायजों लोगोसे बिटिसि गभर्नमेन्ट बिथांमोनाबो जा एसे हायो बे जायगायाव फैनानै रां अनसुंथाइ होनो बा थानायनि मोनसे परिबेसखौ खालामना होनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गभर्नमेन्टनिसिम खावलायहरदों। आरो मानो होनोब्ला दिनै जिखिना न'खरा दैबानाजों नाख्रेबजादों बे सनापुर नङा। आरो हरैजाय मोनसे बाथ्रा बुंबाय जे बिथांमोनाबो ओरैबायदि जानानै दङ, दा थांलाय फैलाय खालामनो हाया, लामा बायनानै दङ, दालां बायनानै दङ। दा बेखौबो गोख्रैयैनो बे दालांफोरखौ थांलाय फैलाय खालामनो हानाय बायदियै सोरखारखौ खावलायदों दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै। जोंनि बे हलंगि दैसाया दा नोंथांमोना जोंनि हरदों, गोदो बिदि नङामोन। बोथोरनि गुस्लायनायाव लासै लासै बे देरबोबाय। बेनिफ्राय बेखौ जोंहा बेयाव रिजार्भ आरो सिभिल होननाय दं। दा जों जि थादों जेराव बायदों बे रिजार्भ, सिभिला बिनि जिथु दलं दं गाहायथिंजाय, बिनिफ्राय खोलाहा सिभिल। दा आसाम सरकार बेखौ रिजार्भआव हाबहोआखै, बे माथावरिखौ होहोआखै। रायजो राजानि खावलायनायाव एग्रिकालसार बान्ड, गाइड बान्ड होनानै होना दोनदों। दा बेनिखायनो बे गाइड बान्डखौ डिपार्टमेन्टआ, PND डिपार्टमेन्टआ गुरुत्त' होनो नाया। नायैखाय बियो गले गले बायदों आरो जोंखौ खहा खालामदों। दिनैल' नङा, दिनै बोसोरब्रै बोसोरबानि सिगां एसे बायखांबाय, बायनानै बे गामिखौ खहा खालामबाय। आरो बिनिफ्राय बिनि हाखौ ओरैहाय जि दं गासिबो बाला फबनानै 10-12 बोसोर नोलोबारि जानानै दंमोन। बिनिफ्राय लासै लासै आरो जोङो सिंखायनायाव एग्रिकालसार डिपार्टमेन्टआ बे गाइड बान्डखौ होफिनदों। होनायनि उनाव बे बाथौरिया जानायलाय बे हाफोरखौ आरो सिफायनानै जोंनि आबादारिफ्रा आबाद मावो। नाथाय जिखिनि बाथ्रा थांनाय 28 अक्ट'खालि बे
हाजोआव गोबां अखा हानायलाय बे दैया आरो बे जोंहा दा बिरबायनाय दिङा घाटि जिथु बानायदों बिमान बन्दर बे जि साजों मोनथाम मोनब्रै नाला दंमोन बे नालाखौ बे हरंनियाव जाबना हरनायखाय दैया बारा जाफैबाय आरो दैया बारा जानानै बेयाव ज' जानायलाय बे दैखौ होबथानो हायाखै आरो बियो